बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि तरेन बर'आ पनिदर बसुमतारिया लिरनाय बिदा फंबायनि राव मुंनि गांसे बिजाब बेखेवदों। रङिया बङालिकुसि गामिनि पनिदर बसुमतारिया बर', इंराजि आरो कक बर' मोनथाम रावजों दानस्लायना लिरनाय बिदा फंबायनि राव मुंनि बिजाबखौ दिनै बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि एबा बर' साहित्य एकाडेमि बड' एडभाइजारि बर्डनि लेंथुमगिरि तरेन बर'आ बिथांनि न'आवनो खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। सानफ्रोमबो सोलिनाय जिउआव नांगौ जानाय सोदोबफोरखौ जथायनानै बर', कक बर' आरो इंराजि रावजों दानस्लायना लिरनाय बे बिजाबखौ गोबां बाख्नायथावना जादों आरो बयजोंबो अनसायजागोनखौ मिजिंथिदों बेखेवगिरि बिथाङा। पुलिस बिफानाव साख्रि मावनानै आजिरा मोननानै पनिदर बसुमतारिया थुनलाइ बिथिङाव आगान होदों। थांनाय बोसोराव बिथाङा दाउ बिलोगो सकियति 2025 मुंनि बर' असमिया मोननै रावाव लिरनाय खन्थाइ बिजाबखौ सेबखांना दिहुनदोंमोन। देग्लाय बोसोरावबो पनिदर बसुमतारिया बिदा फंबायनि राव 2026 सेबखांना दिहुनो। बे बिजाबाव बेखेवनाय हाबाफारियावनो BKWSCनि मावफुं सोद्रोमा प्रणब बर', पिउपल जयेन्ट एक्स कमिटिनि बारग' मासिगिरि गंगाधर रामसियारि, रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गजेन बर', बासा गौरब आरो यब लिखक पुरस्कार 2028 मोननो हानाय लिरगिरि सानसुमा बर' आरो गोबां लिरगिरि, गाहाम हामलायगिरि आरो थुलुंगागिरि बिथांमोनहा बाहागो लादों। आं बे बिजाबनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों जे बर' आरो कक बर' मोननै राव दङ। बर' रावा दा आसामाव बयनिख्रुइ देरसिन ट्राइबेल जनगोष्ठीनि देरसिन राव बायदि जाहैबाय। बिनि अनगायैबो जोंनि रावजों गोरोबनाय गोबां राव दङ बे सा सानजा भारताव, जेरै डिमासा, त्रिपुरा बेफोरबायदि जायगायाव जोंनि फोलेरनि मानसिबो द्लाम दङ आरो जों रावफोराबो फ्राय गोरोबलायो। बे गोरोबलायनायखौ नुनानै आङो जे बिसेसकै कक बर' आरो बर' रावजों गोरोबथिखौ नुनानै आं ओरैबायदि मोनसे गोसो लादोंमोन जे बे रावखौ माबोरैहाय जोङो मोननै जाथिनि गेजेरावबो मोननै रावारि मानसिनि गेजेराव जों रावखौ मोनसे बिदा फंबायनि बायदि जोङो मोनसे भाब सोमजिहोनो हायो। बेबायदि साननानै आं बे बिजाबखौ लिरदों आरो बे बिजाबनि नामखौ ओरैबायदि लिरदों जे बिदा फंबायनि राव आरो कक बर'खौ बुङो बोता बुफायुंनि कक, बिदि होननानै आं मोनसे लेखाखौ दिहुनदों। बे लेखाखौ दिहुननायाव आङो थुलुंगा लादों बा आं सहाय लादों आगरतलानिफ्राय कक बर' रावनि बिथांमोन अरुण कुमार देब बर्मा, पद्म कुमार देब बर्मा, नित्यानन्द देब बर्मा बेफोरबायदि साहित्यिकफोरनि आङो ओजों आगरतलायाव थांनानै हेफाजाब लाहैदों। बिथांमोनाबो आंनो हेफाजाब मोजाङैनो होदों आरो बे बिजाबखौ दिहुननायनि थाखाय आं जोंनि बर'नि गेजेराव मा सानो आं बेखौ मिथिया, खिन्थु बिथांमोननिफ्राय कक बर'निफ्राय आंखौ द्लाम साबायखर हरदों आरो आंबो गोजोनदों। आरो बिथांमोनाबो सानदों जे बे रावनि गेजेरजोंनो जों जाहाथे जों गोदोनि जोंनि जिथु रिलेसन, बे रिलेसनखौ जों जाहाथे एसेबाबो बुखांफिननो हायो, बे जिनिसखौ नांगौ होननानै बिथांमोना बे बिजाबनि गोनांथिखौ फोरमायदों। आङो आसलते आंहा लिरनाय गोसो सिगांनिफ्रायनो दंमोन। आं पुलिसाव खामानि मावनो टाइमबो बिदि मोनाब्लाबो आङो पुलिसनि आंनि जिबननि 6 मासनि बाहेरा आङो सिभिल ड्रेसावनो आं खामानि मावदों आरो अफिसियेल वार्कबाबो पुलिसनि वार्कथ' बेफोराव द्लाम खामानि मावनांगौ जायो, समनि अभाब, समनि आंखाल जायो। थेवबो आं जेब्लानो जेराव जि बाथ्रा मोनो, जि सोदोब मोनो, बेफोर बाथ्रा सोदोबफोरखौ आङो खदाय लिरखांनानै जमा दोनोमोन। बिदिनो दोनै जेला आंनि लिरनाय बाख्रिया एसे बुंलांबोबाय, बे बुंलांबोनायखौ आं मोनसे समाव लाबोनानै आंनि लिरनायफोरखौ मोनसे लिरबिदां हिसाबै आङो फोसावनो नाजानानै आं बेनि सिगाङावबो
थांनाय बोसोराव 2025 सननि जानुवारिनि 8 तारिखआव दाउ बिलोगो सखियति थारमाने आं मोननै असमिया आरो बर' रावबो मोननैयावबो आं एसे इन्टारेस्टेड दङ माने इन्टारेस्ट दङ ओंखायनो मोननै रावावबो आं लिरबोबाय थादोंमोन बे दाउ बिलोगो सखियतियाव आङो माने 56 बर' खन्थाइ मेथाइ आरो 45 गिदि कबिता असमियानि बेयो लिरनानै 101 आङो खन्थाइ मेथाइ लिरनानै बे बिजाबखौ फोसावदोंमोन बे बिजाबनि नामानो जादोंमोन दाउ बिलोगो सखियति मोननै असमिया आरो बर' दङ बे मोननैनि भाबधारायाबो आलदा आलदा नैबे बिदा फंबायनि राव जिथु नोंथांनि बे बिजाबाव जिथु दानस्लायनाय बिजाब बे मोनबेसे सोदोब नोंथाङा बेहाय सोनादों मोनसे बेयाव खमैयाव बेयाव 2000 सोदोब ओंखारगोन आं साननाय मथे आरो आं सानाखै थेवबो आंहा बेसेबां हादों हायाखै बेसेबां लाबोनो हादों आंहा बे सिन्थाखौ जायाखै आं माबायदि आं गोनांखिनिखौ आं माने जोंनो नांगौ जेसेबां हागौ आं बेखिनिखौ लाबोदों वार्ड सानै माबायाखै आङो सुजुवाखै आं नांगौखिनिखौ हागोन बायदिखौ लानानैसो आङो सुजुनाय जादों आरोखि नैबे समाव नोङो बर' फरायगिरिफोरनिसिम मा फोरमायनो सानो जेरै आं एक्सुवेलि बर' फरायगिरि आं मोनसे सिन्था खालामो जे बर' फरायगिरिफोरनिसिम आङो लेखाखौ जुदि जाति बा रावनि सेन्टिमेन्ट दङबा लागोन बायदि मोनदों जे बे लेखाया एसे माबा जाहैगोन ओंखायनो आं फरायगोन होननानै आं सानदों आरो आं सानो जे जोंनि समाजाव जिखिनि गोरों गोरा दङ फोरोंगिरियानो जाथों बा बायदिसिना बिफानावनो साख्रि मावनायानो जाथों बिथांमोना मेइनलि फोरोंगिरि धरननि मानसिफ्रा जे गामियाव बेबायदि मोनसे गोसो लानानै फोरोंनाय गथ'फोरखौ जाय जि आयदायाव रोंगौथि दङ बे आयदाफोरखौ एसे फोरोंलांबा गामिया निस्सय बा समाजा उन्नतिनि सायाव आगबारिलांगोन आं बेखौनो आसा खालामो नोंथाङा मा रावाव बे बिजाबखौ माने लिरदों जेनेबा ककबरकजों लोगोसे बर' ककबरक आरो ककबरक बेनिफ्राय बर'आ प्रथम बेनिफ्राय गेजेराव इंराजि होनानै इंराजिजों आं बुजायनो सेस्था खालामदों ककबरकखौबो बे बिजाबखौ फरायबा बर'आबो इंलिस होनगोन इंलिसाबो ककबरकखौ रोङोबा बर'खौ रोंगोन ककबरकाबो इंलिस बा बर'खौ रोंलांगोन बे मोनथाम रावाव आङो लिरदों दिनै बेखेवनाया दिनै बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आरो लोगोसे बिथाङा कनभेनर बड' कनभेनर बड' साहित्य एकाडेमि बर्डनि कनभेनर बिथाङा बे बिजाब बिथां तरेन बर' सारा बिजाबखौ बेखेवदों